खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबाय, साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि रुपनाथ रामसियारि बिथाङा बड'लेण्ड बुब्लि थामथि 15 सेप्तेम्बर गायसननाय साननि गाहाम हामलायथि बावहरदों। बिटिआरनि आबादारि जौगानाय आरो बायदि बायदि बिथिङाव जौगानायनि खामानि मावनायनि थांखिजों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव दावबायदों। उदालगुरि जिल्लानि खाजियामाथियाव एनडिबिनि गिबि मुंख्लं बुंफुदगिरि बसुमतारिनि मुंख्लं खाम्फायाव मैया मुंख्लं सान फालिदों। मैया एक्स-एनडिबि बिथांमोना चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेथेना मुंख्लं सान फालिदों। बे हाबाफारियाव गोबां एक्स-एनडिबि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बाहागो लादों। मुंख्लंफोरनि नखरनि सुबुंफोर आरो गोबां गामियारियाबो बाहागो लानायजों लोगोसे मुंख्लं मान बावहैदों। बर' उमेन्स जास्टिस फ्रन्ट BWJFनि चिफ एडिटर डिआर अनजालि दैमारि बिथाङा बड'लेण्ड बुब्लि थामथि गायसननाय साननि गाहाम हामलायथि बावहरदों। बर' हारिनि थाखाय मुंख्लं जानाय एनडिबि जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनखौ मान बावनानै उदालगुरि गलामायाव मुंख्लं सान फालिनाय जादों। बे हाबाफारियाव बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारि आरो सनजय स्वरगयारि बिथांमोनजों लोगोसे गोबां बारग' एनडिबिफोर जोहोलावफोर बाहागो लादों। बजालि जिल्लानि 40 नं. भबानिपुर बिधान सभा बियाबनि सुखमाहाश्री दख'रा माहारि फरायसालिनि साखाथियाव एआइइउडिएफ दोलोनि बानजायनायाव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जायो। बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै 500 सो सोद्रोमाफोर मावथिफोरा भबानिपुर बियाबनि दाब दाब जायगानिफ्राय फैनानै एआइइउडिएफ दोलोआव हाबफैदों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर रिंसार बसुमतारिया बड'लेण्ड बुब्लि थामथि गायसननाय साननि गाहाम हामलायथि बावहरदों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारिया बड'लेण्ड बुब्लि थामथि गायसननाय साननि गाहाम हामलायथि बावहरदों।